Promot boro ni uндугрाखौ नायफैदों नङा? Wah. Uндугрा Res लाग्रा उन्दुग्रा लै प्रमद बर'नि. खोथाया बेसो जों माने अफिसाव बबे समाव रेस्ट लानो टाइम मोनो जोंनि कुइसना बेसो आरो जिराय जाजानो एसे फोरमायना होबा नै बबे रुमावहाय सरि बबे टाइमावहाय रेस्ट लानो टाइम मोनो जोंनि कुइसना दा बेसो आयौ बेबायदि नुफेराखैमोनलां प्रमद बर' वा उन्दुग्राया वा गोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन दहायो आं मोनसे भिडिअ नुदों फेसबुकआव मा होनो पिंकु ब्रह्म आरो लोगोसे जन काजी नार्जारिनि भिडिअ बिथांमोना बिटिसि सेक्रेटारिनि सिङाव थांनानै सेक्रेटारिनि ए ब्लकनि 4th फ्ल'राव मोनसे रुमखौ बिथांमोना एक्सप'ज खालामदों सरकारनि प्रपार्टियाव बे बिराद दामि जागोन दे दा बियो 1 लाख 2 लाख जागोनदां एफा लाक्जारि माबा नाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव 5 बोसोराव आं प्रमद बायदि थांनानै भाइरेल खालामनो हानाय रेकर्ड खालामनानै एकदम पाब्लिकनि मा होनदों मोनसे पार्क बायदि भिडिअ बानायनाय ब्लगिं खालामनाय बेबायदि बोरैहाय सोर बिथांमोनखौ पारमिसन होखो बिथांमोनहासो मिथिसिगोन आरोना दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना लादो बर' साननि दैदेननाय सरकार समाव बेबायदि मा होनदों सरकारि रुमफोरखौ ब्लगिं खालामनानै एक्सप'ज खालामफेराखै नाथाय बिफाया फैनाय लोगो लोगोनो बेबायदि सरकारि रुमफोरखौ माने एक्सप'ज खालामनाय सेफ्टि एन्ड सिकिउरिटि गैयै बायदि खालामनायखौ जों नुनो मोनदों जन काजी नार्जारि आरो लोगोसे पिंकु ब्रह्म बिथांमोनखौ बिटिसि सेक्रेटारिनि ए ब्लकनि 4th फ्ल'रनि मोनसे रुमखौ ब्लगिं खालामनानै बिथांमोनहा भाइरेल खालामनायखौ नुनो मोनदों सेक्रेटारिनि सिङाव थानाय सेक्रेटारि आरो माने खामानि मावग्राफ्रा बिनि सायाव मा बुंनो सानो बे बिथांमोननि आखायाव थाहैबाय आरो एभिडेन्स हिसाबै प्रुफ हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनि आरो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेयाव थानाय सानै सोद्रोमायानो जाबाय जन काजी नार्जारि आरो सासेया जाबाय पिंकु ब्रह्म बे रुम देखायनाया जाहैबाय सेक्रेटारिनि ए ब्लक ओमफ्राय 4th फ्ल'रनि आरो बे रुम मान गोनां रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ नायबाय केयारटेकारनावबो सोंबानो जाबाय बे रुमखौ सोरनि थाखाय बानायनाय जादों आसि थुयै बिथांमोना खोन्थागोन जों खोन्थागुलायनो गोनां गैया नोंथांमोना बिसोरनाव सोंना लाबानो जायोमोन नोंथांमोना डाइरेक्ट कमिउनिकेसन गैया बिथांखौ सेक्रेटारियेट एबा सेक्रेटारियेटनि सेक्रेटारि एबा खामानि मावग्राफोरनाव सोंहैथां सोरनि थाखाय स्पेसियेलि बानायनाय जादों आरो बेवहाय रुमखौ बानायनाय जादोंमोन चिफ मिनिस्टार फैयोब्ला चिफ मिनिस्टारा बियोब्ला बे रुमाव दोननो थाखाय बेखौ बानायनाय जादोंमोन बेखौ नोंथांमोना डिपार्टमेन्टआव थांना मानो सोंहैया सेक्रेटारियेटआव सहैबाय नाथाय बिथांमोननि खामानि मावग्रा सेक्रेटारिनि खामानि मावग्रा बिथांमोना जगाजगानो गैया जाय मानसिया बे रुम सोलिलांबाय थागोन बायदि मोनबाय आं नोंथांमोनखौ बे रुमा स्पेसियेलि स्टेटनि गभर्नर फैयोब्ला रेस्ट लानो बियोब्ला बिथांमोनखौ दोननो थाखाय बे रुमखौ खुलिनानै होदों बे मानसिनाव मानो सोङाखै जुदि नोंथांमोना सोंनो लाजिदों आङो खुद बेखौ कल खालामनानै लाना थांनानै इन्ट्रडिउस खालामनानै होनो हायो आङो जन काजी नार्जारि आरो पिंकु ब्रह्म बिदि बामसावनो नाङा मानगोनां प्रमद बर' सारखौ मा बामसावदों बिथांमोना प्रमद बर' सारालायनो गाव उन्दुनो थाखाय रेस्ट लानो थाखाय प्रमद बर' सारा बेखौ बानायदोंनो मा बाथ्रा बुंदों नोंसोरलाय हाउ डेयर इउ बिथाङा उन्दुनो गोसोब्ला रेस्ट लानो गोसोब्ला बिथांनि न'आ खाथियावनो 10 मिनिटबो लाया बिथाङा उन्दुहैनो गोसोब्ला सरकार थानाय समाव एस्कर्ट दं मा दं लामाफ्रा एसेबां जाम जाया डाइरेक्ट थांनानै रेस्ट लाहैनो हायो मोनथियाब्ला खबरखौ ला मा मोनथिनो लुबैदों डिपार्टमेन्टआव थांदों सेक्रेटारियाव थांदों हिसाबै बिथां खामानि मावग्राफोरनाव सोंना ला बेयाव गभर्नरा फैयो मालाबा समाव रायजो राजा नोंथांमोन बे पिंकु आरो सिंकु मोननि बाथ्रा बुंनायफोरखौ आरो जन काजी नार्जारि दुगामारा बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ बारा खोनासंनो नाङा बिथांमोनहा जेरै मेरैनो बामसावनो नाजानायखौल' नाजायो आं दिनैसिम जेसेबांखिनि बाथ्रा बुंदों दै रायजो राजा नोंथांमोना मोजां नोजोर होनानै आंनियाव गोबां